सानखो आगै नों आंनि बुंनायखौ फैगोन ना फैया जाखो देग्लाय बैसागाव थाखा फैसा थाबाय थाया बैसोआबो नेना थाया देना आगै दानो फोरमायखादो आंनो फैयोब्ला लांनोसै I am ready खा। हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना भिडिअ आरो थाम्बनेलखौ नायना एसेब्लाबो बुजिखाबाय। बे भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर माथो सानखो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों समर आरो रिजु। कनसेप्ट डाइरेक्शन आरो करिय'ग्राफ खालामदों सोमावसार। मेथाइखौ रोजाबदों लैथोमा आरो सुनिता। लाइटआव दङ लोमसार आरो जेलसिं। एमइउआव दङ जगत बर'। लिरिक्स आरो टिउनखौ होदों पवन सिंह बसुमतारी। मिउजिकआव दं हेमेन। लोगोफोर, बे भिडिअखौ समर फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामखांबाय। बे भिडिअखौ नोंथांमोनहा सोरबाफोर नायाखैब्ला फुल भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय, नोंथांमोनहा नायहैनो हासिगोन। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।